Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै मोना सम ओमफ्राय आङो भिडिअ बानाया सानदोंमोन थेवबो ससे भिडिअ बानायनोसै आरोना भिडिअ बानायनो गोसो जादों मानो होनब्ला दा आङो फारसे ओंख्रि संगासिनो ओमफ्राय फारसे बाथोननि रेडि खालामनानै दोनबाय ओमफ्राय दा बाथोनखौ आंनि मामि फिसाया देगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो आरोना एकदम स्किप खालामनाङा लोगोफोर गोसो होनानै नायलाङा आंनि फिसाजोआ माबायदि बाथोन देदों आरोना माबायदि बिमाखौ हेल्प खालामदों आरो मा खोथा रायलायदों एसे खोनासंदो आरोना लोगोफोर नै आंना फिसाजो माइनावआ बाथोन देगासिनो आरो मा बाथोन मामि ओमफ्राय मानो ससमा हमनानै बाथोन देदों मा फानलुआ मेगनाव हाबो रेजेरो बेखायनो गानबाय अके दिदि नै आंनि मामि फिसाया बाथोन देनो रोंबाय ओरैबायदि मोजां आइडिया ना आंनि फिसाजोआ ससमा हमना बाथोन देबायलै बिमायानो गोसोखांना होनो रोंबावाखै ओमफ्राय खोमसि नुवाखै मा खोमसि नुवाखै जोंना टिउब लाइटआ गाज्रि जादों मोनसेल' बाल्ब इउज खालामदों आरोना ओमफ्राय बेखायनो दा बारा क्लियार नुवाखै बायनांगौ एकदम बावबाय थायो मोनबाय मोनथ'वाखैना दे मामिनो जाहोनांगौ ना दे बोरै एसे ओरैनो हरदो मा वाव जि मोजां देलायदों झुमका खेरा गानदों एसे लिपस्टिकबो लागायदों दुपट्टाबो लास्रोलायदों ससमाबो हमदों वाव मालाय फरायखांनानै आरोना मामिया फरायखांनानै देलायदों आरो बिदिनो गोसोबायदि देलायो ओमफ्राय बिमाजों हेल्प खालामफायो आरोना दे अके नंगौथ' आरो आलु मैगं हाफादों आरोना बिमाजों दहायो दा आरो नै बाथोन देफालायबाय आरो मोजां मोनथारदों मा बाथोन देनो थिखोनो हायो थौसिखौ देलाय हि होनलाय हाथाया ओरै गोजौ खालाम इनो आंना फिसानि हाथाया नायलाय थाइनै सेवनाय आरोना बायबानो साफा जाथारगोन मा ना क्लास 1 मोनबाथाय साफा जागोन बायनानै स्रांनो एकदमबारे ना नों लाजियो मा हाथाय गेसावखौ लाजिनाङा मा उन्दैया बिदिनो जाखायो बयनाबो मोनथिबाय बयनाबो थाखायो एसे दादानाबो थाइसे दंबावो मालाय दा साफा जाजोबथारबायना दे जाबाय ससमाखौ एसे खुदो नायनि वाव दे दाना गोजौ लानोसै दे एसे देबावदो दे एसे देबावदो भिडिअखौ ससेब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर बेबायदिनो आङो गोदान डेलि ब्लग्स लाबोबाय थायो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामबाय आंनि फिसाजोनि ना बाथोन देनाय माने बिमाखौ हेल्प खालामनाय आरोना लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो